दा बे होनायाव जोंनि प्राइमारि लेभेलनिफ्राय आराम्भ खालायनानै ब्लक लेभेलसिम, सेन्ट्रेल लेभेलसिम बयबो आंखौ सापर्ट खालायदों। आरो जों बेजों लोगोसे बिभिन्न धर्म आरो बिभिन्न जाति जनगस्थिनि मानसिया आंखौ सापर्ट खालायदों। बेनि थाखाय आं माने 100% कनफिडेन्ट जे आंनो देरहागोन। देरहासार जानायनि नोंथांमोनहा नुखाबाय बेसेबां मानसि जमा जादों। माने जों लेंहराखै, गावनो गाव मानसिया गोसो जानानै ओंखारनानै फैदों। दा बाहाय आङो ओंखायनो 100% आङो माने कनफिडेन्ट आरो आं खामानि मावनो होननानै ओंखारनानै फैदों। ओंखायनो बयबो आंखौ बरायनानै लानायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो जाय जाय फैदों बेखौ आं धन्यबाद। दा बे होनायाव जोंनि प्राइमारि लेभेलनिफ्राय आराम्भ खालायनानै ब्लक लेभेलसिम, सेन्ट्रेल लेभेलसिम बयबो आंखौ सापर्ट खालायदों। आरो जों बेजों लोगोसे बिभिन्न धर्म आरो बिभिन्न जाति जनगस्थिनि मानसिया आंखौ सापर्ट खालायदों। बेनि थाखाय आं माने 100% कनफिडेन्ट जे आंनो देरहागोन। देरहासार जानायनि नोंथांमोनहा नुखाबाय बेसेबां मानसि जमा जादों। माने जों लेंहराखै, गावनो गाव मानसिया गोसो जानानै ओंखारनानै फैदों। दा बाहाय आङो ओंखायनो 100% आङो माने कनफिडेन्ट आरो आं खामानि मावनो होननानै ओंखारनानै फैदों। ओंखायनो बयबो आंखौ बरायनानै लानायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो जाय जाय फैदों बेखौ आं।